गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमलाइगुरिनि आसाम फिजिकेल एकाडेमिनि बिगोमा लालमहन मोसाहारिया इं 2026 मायथाइनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावहरदों। गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे आसाम फिजिकेल एकाडेमिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे सोलोंसाफोराबो गावसोरनि एकाडेमियावनो लावखार ओंखाम जानाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो 4 नं जमदुवार बियाबनि एमसिएलए उइलियाम नार्जारियाबो बाहागो लाफैदों आरो बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव एमसिएलए उइलियाम नार्जारिया नुजाथि फैनानै सोलोंसाफोरजों रायलायफैयो आरो खौरां बिजोंनि गेजेरजों बोसोन होलाङो। किया गया है तो इनवाइट करके हम फिर से मैं बोलना चाहूँगा 2026 मायथाइनि बे गोदान बोसोराव बिटिसि आरो आसामनि साफ्रोमबो मानगोनां बिदा फंबायफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बे समाव जासिहरदों गोदान बोसोरनि मुङावहाय। आरो बे समावहाय आसाम फिजिकेल एकाडेमिक होनना बुङोब्ला फ्राय जोङो खोनाबाय थादों बा नुबाय थादों। आसामनि गेजेराव अर्थात बिटिसिनि गेजेराव बियो मोनसे मोजां बयनिफ्राय साबसिन मोनसे फिजिकेल एकाडेमिक होननानै जों मिथिगौ दिनैनि दिनाव। आरो बे फिजिकेल एकाडेमिकनि दुवारै गोबां सुबुंफोरा गावनि फिउचारखौहाय थि खालामनो हादों बा दानानै लानो हादों। जों बेखौ पेपार मिडियानि गेजेरजों नुबाय थादों। थिग बेबादिनो दिनै फुंनि गेजेराव मानगोनां बे आसाम फिजिकेल एकाडेमि दुगुनलाल राभा बिथाङा आंखौ फुङाव कल खालामदों जे बेबादि एकाडेमिकआवहाय दसे सम फैनो हागोन नामा। फन खालामग्रोमोना आङो येस थांनो हागोन। बे मथे नुफैबाय। नुफैनायजों लोगोसे टिचार आरो स्टुडेन्टफोरखौ नुनानै खुब गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना गोदान बोसोरखौ बरायदों जयैनो बरायदों आरो बे दृश्यखौ नुनानै रंजानाय मोन्दों आरो फैनानैहाय खबर लाबाय जे बे फिजिकेल एकाडेमिकआवहाय गोबां दिनैहाय स्टुडेन्टफोरा गावनि फिउचारखौ दानो थाखाय एडमिसन दिनै लानानै ट्रेन लागासिनो दं आरो गोबां गोजान जायगानिफ्राय फैदों। उदालगुरि नलबारि बेफोरबायदि गोजाननिफ्राय, खिन्थु जोंहा लकालावहाय फ्राय खम आं जिखिनि मिथिदों। बेनिखायनो आं खावलायहरनो नागिरदों गोजाननि मानसिफोरा फैनानै गावनि भबिष्यतखौ जिथु बहाय फैदोंब्ला जोंनि न'खरावनो दिनै एसे मोजां मोनसे एकाडेमि आरो बिनिफ्राय गोबां मानसिया दिनै गावनि फिउचारखौ दानानै लानो हाबायब्ला जों मानो दिनैहाय जिरायनानै थाखो। ओंखायनो जोहोलाव सिख्लाफोरखौ बे ओनसोलनि जोहोलाव सिख्लाफोरखौ आं खावलायहरदों नोंथांमोनाबो जिरायनानै थानो नाङा। इजि मानिनि खिथुआव बांद्राय जोङो आगान होनो नाङा। गावनि आखाइयाव गावनि आथिङाव गसंनो नाजा। बेखायनो साफ्रोमखौबो बे आसाम फिजिकेल एकाडेमिकआवहाय फैनानै ट्रेन लानायजों लोगोसे गावनि फिउचारखौहाय दानानै लानो थाखाय आं बयखौबो खावलाय। आं बेखौनो बुंगोन जायफोरबो एडमिसन लाफैदों बिसोरो मोनसे थांखि लानानैसो फैखादों जे आङो जिखुनु हक बाव थांनानैहाय आङो डिफेन्स बा जिखुनु आंनि फिउचारखौ दानानै लागोन। जिहेथु फ्रायानो बाव फैनाया फरायनाया जोब्बाय सोरबा कन्टिनिउ आरो बेवहाय मोननै बिसया सोनारनानै थायो। मोनसेया जाहैबाय फिजिकेल गावनि देहानि थाखायबो मोनसे सेफ आरो बेजों लोगोसे गावनि भबिष्यतखौ दाना लानायनिबो मोनसे लामा बियो। दा गतिके आं खावलायो जे बिथांमोना मोनसे मा होनना बुङो बोसोनखौ जे ट्रेनारफोरा जे बोसोन होयो बे बोसोनखौ लानानैहाय आवगाय आरो गोसो होनानै बिथांमोननि जे ट्रेन बेखौ लानानै आवगायोब्ला गावनि भबिष्यतखौ दालांनो हागोन। आंहा बियो फुललि फोथायनाय दं। जेरैहाय जोंनि भबिष्यतआ बिमा बिफानि सायाव सोनारो नङा होमबा। थिग जोंनि जे दानि आथिङाव गसंनाया मा जाहैबाय बे जे थांखिखौ लाना फैदों बे ट्रेनारफोरनि सायावनो डिपेन्ड खालामगोन आरो गावबो मोनसे इच्छा थानांगोन। गाव इच्छा गैयाबा जेबो गैया। ट्रेनाराथ' फोरोंगोन बिदि माव बिदि गाव बिदि खार बिदि जाम खालामनांगौ नङा। नाथाय गाव गोसो होनानैहाय बेखौहाय मावनो हानांगोन। दा बेनिखायनो आं खावलायदों जे ट्रेनारफोरनि खोथाखौ लादो आरो गावनि जे थांखि लाना फैनाय बेखौ मावफुंनो थाखाय गोसो होनानै नोंबो खामानिखौ मावबानो जाबाय। होमबानो साक्सेस जागोन। आरो मोनसे खोथाखौ खोनाबाय थादों आं निस्सय बेखौ रायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे सल्भ खालामनो हागोन बादि मोनदों। जिहेथु गोजाननिफ्राय फैनानैहाय मोनसे थानायनि अबस्थाया खुब थारमाने उसुबिदा जानानै दं। बेखौहाय माब्रैबा जोङो सल्भ खालामनो हायो निस्सय रायलायनायनि गेजेरजों। जिहेतु एकाडेमिकआ जोंनो नांगौ हानिबो खोथा फैबाय बेवहाय। दा बेनिखायनो बेथ' मोनसे रायजोनि फिल्ड दा एकाडेमिक हिसाबै जों माबा मोनसे जगार खालामनो हायो नामा
माबेबा जायगायाव जों हाफोर थिग खालामनानैहाय बै जे गोजान गोजाननिफ्राय फैनाय स्टुडेन्टफोर बिसोरनि फिउचारखौ दानो थाखाय जिहेथु बिसोर फैयोब्ला बिसोरनो थानायनि मोनसे बेबस्थाखौ खालामनांगौ दा बेनिखायनो बेखौहाय जोङो रायलायनायनि गेजेरजों निस्सय बोसोरसे बोसोरनैनि उनावहाय माबा मोनसे निस्सय लामाया ओंखारगोन बा बेखौ जों खालामनानै होनो हागोन जों बेखौ सिन्था खालामदों आरो निस्सय बे ओनसोल आरो बिटिसि भबिष्यतनि थाखायहाय बे खामानिखौ जोङो आखायाव लानानै जों मावलांनो थाखाय जों निस्सय सिन्था खालामगोन